आ, दाख्लै मोनाबिलि समाव आं मोनसे निउस नुगासिनो दं, भाइरेल निउस। गबिन्द बसुमतारीनि फाउन्डार NDBX नि जोंबो दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टनि मावथि, जोंबो ex-NDP नि जों दिनै बुंनो सानदों बेखौ जे दाख्लै जिथुनाखि गबिन्दआ मोननैसो खोथा निउसाव होनगासिनो दङ। दे NDP फोरा गासिबो 4 लाख फैसानि थाखायसो धरना खालामगासिनो दं होननानै बुंदों। गबिन्दखौ होनबा आङो मोनसे खोथा बेखौसो बुंनो सानदों, गबिन्दआ होनबा बर' बिमानि थाखाय जेबोखौनो रोङा। आरो गबिन्दआ जोंखौ 4 लाखजों रुजुदों जेथिया, आं बैखौसो बुंनो सानदों। गबिन्दखौ आखाइ थुनानै बुंदों आङो, गबिन्दआ बर' बिमानि जेसेबां गाबदों बेखौबो मिथिया। आरो आं बेखौबो बुंनो सानदों, डाइरेक्टलि बुंनो सानदों जे दिनै गबिन्दआबो आं बोराइबा संसार जानो होननानैसो बै गादिखौ जेला मोनगोन अब्लासो आं ex-NDP खौ गारगोन, ओमफ्राय आङो नङै खोथाखौ बुंनानै थागोन। आरे जिथुनाखि लिरनायाव दंमोन दिनै रन्जन दैमारिखौ आरो गासिबो समग्र NDP खौनो दिनै सान्ति खालामनो होननानैथ' रेकर्डखौ खालामदोंमोन। मा दिनै संग्राम खालामबा मोनगोन, संग्राम खालामाबा मोना? बेफोर खोथा कुइसनाथ' जेबो फैया। माबा संग्राम, आरे दिनैसिम जुदि इतिहासनि लिरनाय मथे जुदि जेबोआनो जायाबा जोंथ' संग्रामखौ खालामखानांगोन। इतिहासनि लिरनायखौ नों जोंनो मा दिन देखायनो हाखो? नोंथ' जोंनो जेबो देखायनो हायाखै। नोंथ' बुंदों डाइरेक्टलि, जोंखौ बुंदों 4 लाखनि थाखायसो NDP फोरा धरना खालामगासिनो दं। रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव इसिग्राब थानानै दङ। गावनि ex-NDP रन्जन दैमारि गावनि लोगोखौ नोङो दिनै बिदि ठाट्टा खालामदों हिसाबै रन्जन दैमारिखौ नों मानो गिदों? रन्जन दैमारिया जेलनिफ्राय जुदि गयोब्ला रन्जन दैमारिया बे सिटखौ लागोन नामा होननानै गिदों बायदि मोनदों आं। थ' नोंथ' बुंनो हायोमोन, सरकारजों नोंथ' रायज्लायनो हायोमोन। सुक्तियाव दंखायो हिसाबै जे बे सुक्तिनि बाय NDP फोरा गासिबो केसफोर गैयि, सब जेबो गैयि खालामनो गोनां जागोन। जोंनो मोनसे खोथाखौ डाइरेक्टलि नोङो होननांगोन दे, आङो बे खोथानि थाखाय बोरैबा आंनि खुगायाव थांफ्रांदों, बा नों मोनसे जोंखौ रिकुवेस्ट खालामनांगोन। बेखौ जुदि नों रिकुवेस्ट जुदि खालामाब्ला जोंबो खिन्थु जिरायनानै ओरैनो थानाय नङा। धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आं ex-NDP, आं एसनि, आं एडभाइसार, जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो सारनि जों बाथ्राखौ खोनानानै, सारथ' नङा, सासे बोराय मानसिसो इयो, खानाय मोननायसो इयो। जों बेखौ सार बुंनो गोसो गैया। देहाबो रबबाय, मोजांबो जानांगौ। जों बेफोरखौ मोजां बुङा इयो। नाथाय जोंखौ बिदि 4 लाखनि थाखाय बिदि लालुस एबा ठाट्टा मारि नामोन आरो जों बेफोरखौ जोङो मोजां मोनाखै। जोंखौ बेफोरबायदि बुंनाङा। सासे बोराय मानसि खानाय मोननाया, जों बेफोरखौ जोबोद दुखु मोनदों। आङो डिपुटि चिफखौ मोनबाय र', आं देरहाबाय बिदिसो बिना जादों। जेरैहाय हाइ स्कुलाव क्लास 9, 10आव जेरैहाय आङो GS खौ मोनदो, बिदिसो बिना जादों। जों बिदिखौ मोजां मोनाखै। जोंथ' बिदिखौ जोङो साबद्रायनाय मोनाखै। जों जेसेबां जोङो धेमाजि डिस्ट्रिक्टनिखौ जेरैहाय जेसेबांखि ex-NDP दं, लासिं खालामनायखौ जों मोजां मोनाखै। जोंखौ निन्दासो खालामनाय बियो जादों। जोङो बिदिखौ जों साबद्रायनाय मोनाखै। जों जेसेबांखि जोङो ex-NDP दं, जोङो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। जाहाथे बेफोरबायदि बोराय मानसि देहा अबस्था गैया बिदि जोंखौ बुंनाङामोन आरो। आं बेहायनो फोजोब्बाय।